हेलो लोगोफोर, नै जोंहा बिमा फिसा दखानाव थांनो ओंखारलायबाय मैगं लायनोसैलाय आरोना। नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांफादोलाय भिडिअखौ। नै सान्दुंआबो रोमा रोमैसो, बेयावनो दुंनाय बेयावनो माबा सान्दुं गैया। बिदिब्ला जों थांबाय थानोसै लोगोफोर। नै देवानि मानैयाबो आंजोंनो उन उन फैफाबाय थायो आरोना इसोरो सानैबो नै। देवानिफ्रानो मा लाबोगोन बाजाराव थांनानै मामि? मैगं लाबोगोन, थाव लाबोगोन, हालदै लाबोगोन, बानलु लाबोगोन, संख्रि लाबोगोन, चावमिन जाहैगोन, ओमफ्रायो कफि लोंबोगोन। ओमफ्राय गैला लाबोनांगौआ? मैगं लाबोगोन। गासिबो लाव फिथाइ मोनगोन ना मोना? गासिबो खरसा माबा अदाब सिंनि गोजा। बिदिबा जों थांबाय थानोसै नै। सिंनि अदाबाव सारजोबगोन ना बियो। हाइरड मोनफैबाय नै जोङो फैनानै। जोङो नैबे रेस्टुरेन्टाव हाबनानै लाग्रोनोसै आरोना। फिसाजोफ्रा चावमिन जानायनो चावमिन जाहोलांग्रोनोसै आङो, बेनि उनाव बाजेट खरस बानायनानै जादों। नै सफैबाय जोंना खाजाया। नै मिरामिससो दे लोगोफोर, बे दावदै जाया। दावदै दं नै। आइ ना सस गोदै ना मा बेलाय? गोदै गोथाव मोनो नों बेखौ? कारेन्ट गैया खिन्थु नै। माबायदि मा? टेस्टि? जाबाय थानोसै ना फिनिश जाबाय नै। मिथिगोन मोजां लों। गैला जोब्बाय लास्टनि खाजाया नै। बेनो आरोना खापसेल' मानसिया साथामसो लोंगोन। हनै काप लायस्लाबबाय आला। एसेल' दा जाबाय दे, बांद्राय लोंनाङा उन्दै मानसिया। बिदि गैया। नैबे दखानाव जोङो थाव संख्रि बानलु लाग्रोनोसै आरोना। ओरैजाय बै दखानाव माने जोंहा जेब्लायबो बे दखानाव मैगं लानि जोङो नै। गासिबो दंजोबखायो। आलु ओरै थांबाथाय खाना दं बिथिं।